खुलुमबाय लोगोफोर नोंथांमोनखौ गासैखौबो आरो दिनैनि गोदान भिडिअ नोंथांमोनखौ गासैखौबो बरायबाय लोगोफोर नोंथांमोनखौ सिगां दिनै जोंनि बिश्वनाथ डिस्ट्रिक्टनि बाथौ थानसालियावहा आरज दङ लोगोफोर प्रत्येक मंगलबारावनो फैयो गुबुन गुबुन गामिनिफ्राय लोगोफोर दिनै बेलेग गामिनिफ्राय फैगासिनो नोंथांमोनखौ खिसिलांगोन लोगोफोर भिडिअखौ जोबजासिम नायलांबाय था जोंनि हाबाफारि बायदि जोङो थिखानाय आलासि आरो जोंनि आफादखौ सालायलांनो थाखाय जों लोगोसे जोंनि दिनैनि बे हाबाफारियाव नुजाफैनो हानाय सिबिसार प्राइमारि दालाय आफादनिफ्राय मानगोनां रायजो राजा नोंथांमोन आरो गासै मावफुं सोद्रोमा लोगो नोंथांमोन आरो जोंनिफ्राय जिल्लानि आफादजों लोगोसे गासै जोंनि जिल्लानिफ्राय सहाय होफैनो हानाय जोंनि बे आरजखौ दिनै गोहोम खोख्लैफैनो हानाय आफादजों लोगोसे गोबां माइनावनि आफादगिरि जोंनि बियाबनि आरो जिल्लानि आरो गासै जोंनि जिल्लानिनो फोसावदिंनिफ्राय लानाय गासै मावफारिया मानगोनां मावफुं सोद्रोमा लोगो नोंथांमोन दिनैनि हाबाफारिखौ सालायलांनो थाखाय बिथांमोननिफ्रायनो बिथांमोननि सिबिसार प्राइमारि गुदि दालाय आफादनिफ्रायनो मानगोनां आफादगिरि आफाद दंफैखायो बेनिखायनो बिथांमोनखौ दिनैनि हाबाफारिखौ सालायलांनो थाखाय आफादनि मासिखौ आजावफैनो थाखाय आङो बिथां आफादगिरि आफादखौ खावलायहरनाय जाबाय थिखानाय आलासि दङ बिथांमोनखौ मान बावनो थाखाय माख'नि प्राइमारिनिफ्रायनो फैनानै बिथांमोनखौ सिनायथि होदों दा दङ जोंनि गिबियावनो जोंनि जिल्ला आफादनि मानगोनां आफादगिरि फैनो हादों बिथांखौ गावनि सिनायथिखौ सिनायथि होनो थाखाय खावलायनाय जाबाय जोङो जासिगोन जोङो आफादनिखौ सिनायथि होबाय आर'नाइ होबाबो जालायगोन जों लुबैबाय थायाखै प्राइमारिफ्रा सिनायलांनांगौ बेफोरखौ
आनिफ्राय जोंनि जिल्लानि आरो दंबायो लेङाइ आफादगिरि दमनथि रामसियारि जिल्ला माइनावनि आफादगिरि लेङाइ आफादगिरि सिनायथि लानांगौ जों बयबो दैदेनगिरिफोर आरो बिनि उनाव दङ जोंहा फोसावदिं नेहाथारि जोंहा भुजेन बिथाङा भुजेन नार्जारि फोसावदिं बिथाङा जोंनि जिल्लानिया बिथाङा बिराद गोसो गुदुं साफ्रोमबो मंगलबार फैबाय थाखायो बिथाङा बिराद गोसो गुदुं आरो बिराद हेफाजाब होयो जोंखौ आरो जोंहा दंबायो गुबुन बसुमतारी बिथाङाबो जोंनि फोसावदिं नेहाथारि जोंनि जिल्लानि आनिफ्राय जोंनि भुजेन बसुमतारी सार बिथाङा जोंनि लुफुं आफादनि गाहाय नेहाथारि बिस्वनाथ जिल्ला लुफुं आफाद नेहाथारि बिथांखौबो सिनायथि होबाय ओमफ्राय जोंहा थिखानाय आलासि दंखायो बिथां थिखानाय आलासिखौबो जों सिनायथि होसिगोन नैबे बिथाङा जोंहा बिथांनिनो थिखानाय आलासि बिथांखौ गांसे आर'नाइजों सिबिसार आफादनिफ्राय बिथांखौ कृष्णकान्त बसुमतारी बिथाङा फोरोंगुरु बिथाङाबो जोंनि नोंथांमोननिनो कृष्णकान्त बसुमतारी बिथांमोननि दिनैनि बे थिखानाय आलासि आरो लोगोसे जोंनिफ्राय आनिफ्राय जोंहा दंबावो देउरि नङा होमबा नीलाधर बिलाल स्वर्गियारि ओमफ्राय माबानि गहपुर बिथाङा फैनो हादों बिथांखौ जोङो गाहाय दौरि बिथाङा बिथांनि आनिफ्राय जोंनि जिल्लानि गाहाय दौरिफा जाय दिनै हाबाफारिखौ सोलांबाय थादों जागायनायनिफ्राय बे आफाखौबो गावनि बिमुं सेन्ट्रेलनिबो बिथाङा देउरि आरो जोंनि बे जिल्लानि गाहाय दौरि बिथांनि रायसननायफोरावनो जोंनि बिथांमोनहा जोंजों खाथिजों सोमोन्दो लाखिहोयो जितु जोंनि बाथौ आफादनिफ्राय बिथांमोनखौ जों मान बावनांगौ बयबो दा बेयाव गिबियैनो जोंनि सिबसा बाथौ गौथुमनि गाहाय नेहाथारि मुस्रि सम्बारु नार्जारि बिथाङा गावनि सिनायथि होनो थाखाय आं खावलायनाय लोगोसे जोंहा लेङाइ आफादगिरि दङ बिथा रबीन्द्र बसुमतारी बिथाङाबो गावनि सिनायथि होनो थाखाय आं खावलायनाय बेजों लोगोसे जोंहा सिबसारगुदि बाथौ गौथुमनिनो गाहाय दौरि मुस्रि रत्नेश्वर नार्जारि बिथाङा गावनि सिनायथि होनो थाखाय खावलायनाय जाबाय सरासनस्रा गसंबोदो जोङो साफ्रोमबो साफा साफायै सिनायथि होनो हानाय नङा होमबा बेखायनो जों गामि वाइज हिसाबै गामि आफाद हिसाबै जों गंफा गंफा लाइन गोबां हिसाबै जों गसंनानै सिनायथिखौ होनो खावलायदों आरो दायो सरासनस्रा होलांबाय आङो गोजौ लाइननिफ्राय लाबोनोसै ओरै सोरगोफुरि लाइननिफ्राय नङा होमबा दा सोरगोफुरि गामिनिफ्राय आफादगिरि नेहाथारिजों लोगोसे गामिनि रायजो राजा गिबियाव आफादगिरि नेहाथारि बिथां सानैखौ आं गसंनो थाखाय खावलायदों लोगोसेनो गामि आफादनिफ्राय सफैनो हानाय रायजो राजा बिथांखौ सिनायथि लानो खावलायबाय आखाइ खबनाय रायजोफोर बिथाङा सोरगोफुरि गामिनि गाहाय नेहाथारि लोगोसेनो गामिनि रायजो राजा गासैखौबो खनसेनो गसंनो थाखाय खावलायबाय दे अन्नानै थाबैनो मानोना समनि आंखाल नालाय साबायखर थाबाय बिबारबारिनिफ्राय दायो बिबारबारिनिफ्राय आफादगिरि नेहाथारि बिथांमोनखौ गिबियावनो सिनायथि लानो खावलायबाय साबायखर थाबाय लोगोसेनो गामि आफादनिफ्राय साबेसे नुजाथि फैनाय बिथांमोनखौ खावलायदों साबायखर थाबाय दायो दङ मालिजाननिफ्राय दा मालिजान खनसे आखाइ खबनानै गोबां सफैनो हादों साबायखर थाबाय दा फिन आरो खनसे गोसोआव सिनायथि लानो खावलायबाय आखाइ खबनाय रायजोफोर साबायखर थाबाय मालिजान आफादनि बिथांखौ गावनि मासिखौ आजावनानै दोनथ'नोसै
जोंनि गेजेराव सासे मैखोम मावबाय थानाय बिबानगिरिनि नेतृत्व बुंनो हादों बिथां गावनि फसंथान लाइट साउन्ड बिनि दा सिगांनिफ्रायनो मावबाय थानाय बिथां गावनि फसंथानखौ गावनि सिनायथिखौ होनो थाखाय आं बिथांखौ खावलायदों लोगोसे बिथांखौ सिनायथिनि थाखाय साबायखर बावबाय आं बुंदोंमोन जे आं नोंथांमोननि गेजेराव नुजाथिनानै बाथौनि गोबां गिदिर गोथौ राव फोरमायनो मिथिहोनो हायाखै होनना आंखौ दिनै जिल्ला आफादा बेसेबां गिलिर दैखांनो हायै मोनदांस' हायै बे धोरोम तत्व गोथौ बिलिरथि बेनि सायाव रायजोनो फोरमायनो थाखाय हांख्रायदों आंहा बेसेबां गियान गैया मोनहासौनाय मोन्दांथि गियान गैया अब्लाबो आं दिनै आंनि लोरबां देहाजों आफादनि खावलायनाय लेखा लोगोसे आं दिनै बेखौ गले गले बुंथारनांगोन बेखालि जोंनो बन्द होदों गुबुन गुबुन बाथौ फोरबो खालामब्ला जों सरकारनिफ्राय रेहाय मोनो बुजिबायना जेरै ख्रिस्टियानफोरनि बरदिनाव बन्द होयो मुसलमानफोरनियावबो बन्द होयो आरो गुबुन गुबुन धर्मफ्राव बेबायदि बन्द होयो असमियानि शंकरदेवनि जन्म तिथि बायदिसिनाफ्रावबो बेबादिनो बन्द होयो होमबा जों दा गोग्लैसोनानै थानाय जोंनि धर्म नङा गोदो जोंनि आइ आफानि दिनाव बाख्रि मोखाङाव बे सिजौआ दंमोन सिजौ गुदियाव हाखु मोनसे थायोमोन सोरबा अन्थाइ मोनसे गायना दोनदों सोरबा त्रिशुल मोनसे फज'ना दोनदों सोरबा शिबनि सोरबा दुर्गानि सोरबा कालिनि मुर्ति दोनदों मुसुखा दोननानै फुजिबोदों आरो बेयाव सम लायै लायै बोथोरनि फुजाफ्राव बोलि बिधानबो होदों आं मालायखौ बुंनो थाङा आंनि आइ आफाया कामरुपनिफ्राय फैनायमोन आंहा जोनोमा बेयावनो मुस्रि भुपेन बसुमतारी सारखौ सुंद'यै बिबुंथि लानो थाखाय आं खावलायदों
माबायाव जिल्लायाव कने बसुमतारी गने बसुमतारी खाग्राबारि बिथाङा 1000 मान बावदों बिथांनिसिम रोजा रोजा जोंनि बिश्वनाथ जिल्ला mainao आरो गागि गासैनि रायजोनि जानानै जों नोंथांमोननिसिम साबायखर बावबाय आरो नैथियाव रुपाश्री बाग्लारी बिथांजोआ 500 रांजों लोगोसे आर'नाइ गांनै होदों बिथांनिसिमबो जोंनि गागि आरो mainao आफादनिफ्राय जों जिल्लानिफ्राय बिथांखौबो रोजा रोजा साबायखर थाबाय महेश्वर बसुमतारी बिथाङाबो 500 होदों बिथांनिसिमबो जोंनि आफादनिफ्राय जों रोजा रोजा साबायखर थाबाय आरो होनो ओंखारबावदों दा बेयाव लिरनाय जायाखै बिथांनि नामा मा दुलारायाव थायो बैसोमुथि आलिया बे नैबे बाराजा बिथा गोजोन आलिया न'खरनियाव थाया जोंनियाव न'खरनियाव बे बाथिया जेरै गंथाम जोंदों बाथौ सावबाय गंसे माइ बाख्रि गंसे सावबाय बेखौ नैबे माइरंआव लांबाय बेखौ खोलानि बा राजानि जि बाथि बेयाव थायो गंथामानो जाहैफिनबाय ओंखायनो जेबो गोनो गोथो गैया आरो बे माइरंखौ जों मानि थाखाय होबाय थादों सोरबा सोरबा बुंदों मानो फोरबो नङाबानो मानो माइया थोदों आरो मानो खांख्ला थोदों मानो माइरं दिहुनदों नाथाय बेखौ फोरोंथाय होनो थाखायसो नायनानै लाना थांथों जों गामि गफायाव फोसावहैनाङै बायदि बेयाव